दारागाव हाजोखौ खनबाय बेलखाय मोसागोन आं जोंखौ आं फैबाय गाज्रि दामोनसै I love you बुंफ्लांगारबाय गिबियावनो दिनैनि बे बैसागु बिदाय फोरबोनि प्रग्रामाव नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोन आदा बिनानाव आबै आबौ आदै मादै आरो गासै लोगोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि जानानै फंबाय रिंखां ब्रह्मखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो नागिरदों। आखाइ खबनानै रायजो राजा नोंथांमोन बिथाङा क'क्राझार जिल्लानिफ्राय फैदों। थेंक इउ। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव नोंथांमोनजों दिनै हरसे रादाय होदों खोथा होदोंनो केरि अन। गिबियावनो आङो क'क्राझार टाउननिफ्राय फैदों बड'लेण्डनिफ्राय गोबां गोजान लामा हान्थिनानै फैदों रायजो राजा नोंथांमोनजों रंजाफानो थाखाय। दा गिबियावनो आं आंनि दोंसे मेथाइ रोजाबग्रोगोन बिनि उनाव गासै नोंथांमोननि थाखाय मोसाजाथाव गासै मेथाइखौनो आं रोजाबना होगोन। रेडि रेडि गोरलै बिलाइ खिलिनायजों सारां सानै ओंखारबोनायजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासथाला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना। बर' माने सिख्लाफ्रा दैया बायाजोबो सिख्लाफ्रा बबे खनाथिं गोमाजोबखो गोसोखौ सोंनो होनांगौ अब्ला सिख्लाफ्रा गैया सेंग्राफोरल'। होबाय आं नोंनो गोसोखौ नोंखौ हले संनो खावनो बिरोंगि हामसे नागिरबायो नोंखौ हले संनो खावनो बिरोंगि हामसे नागिरबायो बिहामजो नागिरनो फैबा हले सिख्लाफोरखौ नुखानाय नङा खोमा बे गामियाव ना सेंग्राफ्रासो जाव जाव खुनु सिख्लायाव हाबनो हाखानाय नङा खोमा बे गामियाव। बेबो बिदिनो आरोना ओरैबायदि माने सेंग्राजों सिख्लाजों जेला फार्स्ट टाइम नुलायोना खोनाया नोंसोरखौ सानो आइ सिख्लाया साइजथार जेनेबा समायनाथार सिख्लाया रायलायगौ आं नंलायसै नामा रायलायनो गोसो जायोना जाया सिख्ला मोजां नङा रायलायनो गोसो जायोना रायलायनो गोसो जायो। दा आंबो बिदिनो थिग नोंसोरबायदि आंबोथ' सेंग्रा ना सिख्ला मोजां नुबा आंबो रायलायनो गोसो जायो बेनो आरोखि माने आं दहाय फैनाय समाव बे लामायाव सासे बर' सिख्ला समायना लोगो मोनबोदोंमोन महरखौल' गोसोआव दंमोन नाथाय महरखौ बाहाय नुबासै रावबो बाहाय नुवानि गैला सिख्लाफोर गामियाव नै जग्रबसेल'सै। दा आं बे सिख्लानि थाखायनो नैबे सल'खौ रोजाबसै आरो माने रायज्लायनो गोसो जादोंमोन नालाय रायज्लायनो मोनासै। हेलौ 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 सानजारि नोगोरनि सेंग्रा सिख्लाफ्रा इमान दुरबल नामा? सेंग्राफोर माथो एसे बाज्ल' लुबैदोंनो दे अब्ला Sorry, I'm
मोजां मोनलायनायाव दाय जालायोब्ला रागा जोंलायोबा सरिबो बुंनो हानांगौ मोनथिबाय रायज्लायाहां खालामो माने सामो मानो बिदि नोंसोर लाजिहां मिनिहां खालामो माने रायज्लायनोबो गोसो जायो रायज्लायहां माबाफ्रा बिखान्थिबो जानानै थायो Rồi cái bức nhạc cái điều gì là dẫu không ấm khi bay Gazi bangun suai I love you pun terbaik không anda zaman baik dẫu không ấm khi bay Gazi bangun suai I love you pun terbaik aku mengenal semua Mungkin aku zaman baik Jauhku aku kembali kasih tangan sih I love you Kasih banyak Tinggal terjun kasih kasih Jika kasih berjalan Jika kasih Gir masa samai api Serkona horname isam danai Gir masa samai api Serkona horname isam danai Seruk gini bisa Mesra sampai aku Bercoba hormatan Tapi bisa Masih kembali tangan gue Saya apa-apa Saya membantu benda Masih tidak tahu orang ini bareng menunggu Bang Rozi bareng Jadi esok kembali Untuk berapa bang Tara kau hasil bukan bang Bel bisa kena Satu rambut besar-besar Ya bu, bikin kota yang besar-besar